खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि गिबि मन्त्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गिदिर फोसावथाय हादोरसानि साफ्रोमबो फिसायफोरनि थाखाय गिदिर खौरां सासे सुबुङा नैथि खेब जुलि लायोब्ला 7 बोसोर जोबथेसालिनि साजा मोनगोन नंगौ बे समाव गिबि मन्त्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिदिर फोसावथाय फोसावदों हादोरसानि साफ्रोमबो फिसायफोरा जुदि नैथि खेब जुलि खालामो अब्ला 7 बोसोर जोबथेसालिनि साजा मोनगोन सोरबा नैथि खेब जुलि खालामनायखौ मदद होदोंब्ला एबा नखरनि सुबुङा हेफाजाब होदोंब्ला बिथांमोनाबो 7 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन लोगोसे फुजारियाबो जोबथेसालिनि साजा मोनगोन नंगौ बे समाव नैथि खेब जुलि खालामनायनि सायाव गिबि मन्त्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिदिर फोसावथाय फोसावदों नैथि खेब जुलि खालामनायखौ गनायथि होनाय नङा बेयाव सोरनिबा धोरोमा हाबा लानो मोननायनि गनायथि दंब्लाबो लानो मोननाय नङा सोरबा हिन्दुआनो जा एबा मुस्लिम हारिनि सुबुङानो जा जोंनि आसामनि सासेबो आइजोफोरनि सायाव अयनाय खालामनो मोननाय नङा होनना फोरमायदों गिबि मन्त्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो जाय आइजोआ अननाय खालामजागोन बिथाङा डाबल अरुणोदयनि मुलाम्फा मोनगोन नोंथांनाव गिबि मन्त्रिनि फन नाम्बार दं नामा फैगासिनो गिबि मन्त्रिनि फन नाम्बार जाय फिसाया फिन जुलि लाफिनगोन बियो 7 बोसोर जोबथेसालियाव थांनांगोन आरो बिसिया अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फाखौ दान मोनसेयाव फाननाय मोनगोन सोरबा हौवाया नैथि जुलि लानाय लोगो लोगो बियो दायनिगिरि जायो जुदि सोरबा हौवाया फिन जुलि लायोब्ला गिबि मन्त्रिनो फोरमायहरनो हागोन रावबो हौवाया एबा फिसायनाव सासेनिफ्राय बांसिन बिसि थानो मोना सासे सुबुङा नैथि खेब जुलि जायोब्ला 7 बोसोर जोबथेसालिनि साजा मोनगोन नंगौ बे समाव गिबि मन्त्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिदिर फोसावथाय फोसावदों हादोरसानि साफ्रोमबो फिसायफोरा जुदि नैथि खेब जुलि खालामो अब्ला 7 बोसोर जोबथेसालिनि साजा मोनगोन सोरबा नैथि खेब जुलि खालामनायखौ मदद होदोंब्ला एबा नखरनि सुबुङा हेफाजाब होदोंब्ला बिथांमोनाबो 7 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन लोगोसे फुजारियाबो जोबथेसालिनि साजा मोनगोन नंगौ बे समाव नैथि खेब जुलि खालामनायनि सायाव गिबि मन्त्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिदिर फोसावथाय फोसावदों नैथि खेब जुलि खालामनायखौ गनायथि होनाय नङा बेयाव सोरनिबा धोरोमा हाबा लानो मोननायनि गनायथि दंब्लाबो लानो मोननाय नङा सोरबा हिन्दुआनो जा एबा मुस्लिम हारिनि सुबुङानो जा जोंनि आसामनि सासेबो आइजोफोरनि सायाव अयनाय खालामनो मोननाय नङा होनना फोरमायदों गिबि मन्त्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो जाय आइजोआ अननाय खालामजागोन बिथाङा डाबल अरुणोदयनि मुलाम्फा मोनगोन नोंथांनाव गिबि मन्त्रिनि फन नाम्बार दं नामा फैगासिनो गिबि मन्त्रिनि फन नाम्बार जाय फिसाया फिन जुलि लाफिनगोन बियो 7 बोसोर जोबथेसालियाव थांनांगोन आरो बिसिया अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फाखौ दान मोनसेयाव फाननाय मोनगोन सोरबा हौवाया नैथि जुलि लानाय लोगो लोगो बियो दायनिगिरि जायो जुदि सोरबा हौवाया फिन जुलि लायोब्ला गिबि मन्त्रिनो फोरमायहरनो हागोन रावबो हौवाया एबा फिसायनाव सासेनिफ्राय बांसिन बिसि थानो मोना सासे सुबुङा नैथि खेब जुलि जायोब्ला 7 बोसोर जोबथेसालिनि साजा मोनगोन